Bos. Lokse mah. Kim kadendra. 같이 살아. 같이 살래? 마음이 뭔데? Moria. Cái gì này một xe thủy nó ngạc hơn gà đi hàng Nơi number 7 Toy train Tunggu Kue rất là đứng đấy Kue rất là cứ Masuk ke beda Lembab ini nama gue. Petoran aja Dorni tongdeng loka Meigong kagong kusu bangsin hebai Hello लोगोफोर Good morning from Darjeeling मैयाहाय जों हरावसो मोनफैबाय माने जोंना लोगोफोरना सारिनि बाइकआ पांचार जानानै जों एसे लेट जाबोनायखाय मोना सफैबाय नैबे बेनु आरोना नैबेनो इभेन्ट जानाय जायगाया नैबेनो मैयाहाय मोनानायखाय मोजां देखायनो हायाखिसै दा नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय नै बे हाजो आरोना गासिबो सोरगिदिं हाजो नै सानाबो ओंखारबोबाय नै ओमफ्राय जोंबो मोखां सुनो फैदों हाथाय मानजिनो फैदों बासियाफोरखौहाय मा नांगौ बेखौ मैयानि मैलाखौहाय साफा खालामनो दा गलाय रेस्टुरेन्ट नै ना गले होनगोन बेखौलाय गलेरानो नै बेनो जाहैबाय लेक रहिनी लेक बै जोंबो थादों हनै ओरै टेन दङ ओमफ्राय गासै टेन गोजा गोजौआव जों बेयावहाय जायगा मोनाखिसै आरोना बेनि थाखायनो जों हरै गाहायावसो थाबाय बस Lokse mah. खेबखादोंरा बेनो थाल' दे रेडि Oi, be lokse. लाइक शेयर कमेन्ट साबस्क्राइब गाइस दोनो माबायदि मोनदों Moria. Cái gì này một xe thủy nó ngạc hơn gà đi hàng हाखर हालायावलाय माबायदि जायो Ra खस्थ' नै दैग्रानै इदिनो Thôi yêu đi giờ vậy mơn साथा दंखायो ओमफ्राय जोंनिया गुसुं गैयाना साथा लाखायो साथाजोंसो हाब Nơi bé Lào Sondon बेलाय माथो Bé Lào Sondon Bé Lali हाब बेजों गुलि गयो नोंथां Guyơ आयु आयु Này आयु có dừng mà nèo Maybe you. Nơi bé Nơi Xe la Bố 기부장 풀리 xe la này giờ 풀리 xe la खिग्रा दंना गैया 기부 nào rồi ओस उखुन्दैबो गयोलै ने mơn उखुन्दै गग्राया गोगोम गेदेरथ' उखुन्दै गग्राया गोगोम गेदेर गिदिरदा नैरा बहाय जों लाल सान्दुं खानानै फैयो बेयावलाय बे औ है बेरे बाक्सुसो A few minutes later. लामबा खुसेन लाजाबावलै लामबा आं मैयाहाय भिडिअ'आव नुनाया बे सिख्लाखौ लांनानै दार्जिलिं बेरायनो माने जोंबो थांगोन आरोना डिजे रंखौ जाबलाङोनो दा फैनायाव आं जाबाय लंबुनि गाफ्राखौ सिनायनांगौ लामबुनि गार्लफ्रेन्डआ आं मोजां खोनागोन दे भिडिअ'आवहाय बोरो लाम्बुनि गार्लफ्रेन्डआलाय हनै हनै फैगौ हनै बा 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 Lambu wah hết phải đứng dưới lịch rồi sing sigang kerja kau berai ini jeng sih oh berai ini deh oh dah, berai ini. Oh. Nơi number 7
टय ट्रेन नै बेनो लोगोफोर नै बेनो टय ट्रेननि स्टेशना बेनो जाहैबाय लोगोफोर नै दार्जिलिंनि टाउना जोंथ' मैयाहाय नैबे टाउनसिम मोनफैयाखिसै मानो होनबा जोंना इभेन्टआ एसे गाहायावनो जाबाय नालाय दिनैहाय जों बेरायनो फैबाय ओमफ्राय टय ट्रेनखौबो नुबाय नैबेजोंनो टय ट्रेना खारो आरो ओमफ्राय बेयावनो नै मैगं दखान बे दखाननि सेरजों खारो टय ट्रेन आरो नुबावबाय नै आरो गंसेबाव जोबोर गोजोनबाय लोगोफोर दिनैहाय नै टय ट्रेननि बेयाव खर' नै दिनैना फुरा नुजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेयो स्टेशन टय ट्रेननि स्टेशन बे नै A few moments later. दार्जिलिंआव चेकिंआ डेन्जार गावनि नामावहाय नङाब्ला गारिया बाइकआ माने अथराइज नांगौ नामा अथराइज नांगौ बेखौ मिथिना लानाया गाहाम माने जोंनि हजोंहाय आसामाव बिदि रुल्सआ गैया खिन्थु सोरबाफोर दार्जिलिं बेरायनो फैयोला बेखौ मिथिनानै लादो आरोखि लोगोफ्रा गोसोआव लादो माने जुदि गारिया बिमानि बिफानि बिदानि बिब'नि नामावब्ला आंनि गारिखौ आंनि फंबायनो सालायहोबाय आंनि फिसालानो सालायहोबाय होननायनि कर्टनिफ्राय मोनसे 100 नङाब्लाबो 200नि लेखा बख'नानै ला नङाब्ला दार्जिलिंआव दाफै आरोखि अथराइज लेखा नांगौनो गोसोआव लादो दार्जिलिंआव फैयोब्ला नोंबो क'क्राझार नांखो नोंलाय क'क्राझार नांखो 500 थाखा 500 गबाय दा नोंबाजैनि नामाव नैबे क्लाब साइड रेस्टुरेन्टआवहाय जों ओंखाम जानो हाबबाय आं दा बायरायाव दंफैथ'यो नै सिङाव बिराद गुसु आंथ' राइडिं जेकेटखौ खुबाय नालाय ओमफ्राय नै बायरायावहाय जा सान्दुं गोसा वाव नाइस दा जों बेयावनो ओंखामखौ जानोसै लोगोफोर अर्डार होखाबाय दा नै जोंना ओंखाम नैबे चिकेन जानोसै लोगोफोर जोङो जादो चिकेन ना दरनैल'खा थैयो दे जादो ब्र' जादो ओमफ्राय जोंना हरैहाय एक्ट्रिसा दङ जाखांबायबो नामा जाखांबायबो इसिनि आलदासोबाव नै फ्राइड राइससो Yes. I'm going to eat. Okay? Ang gereng kabra. Nampak English nggak bisa mau dendam nih. Kalian nih? Dira dia sendiri. Ang zager nih. Ang lazy English ini. बेदरान नाया दरनै ल'खा मैगं थाइगंखौसो बांसिन होबाय One hour later. जों दा जाखांबाय लान्च ओंखामखौ जाखांबाय दा जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों डेन्जार गुसु दार्जिलिंआव गोजांबाय दा मामाय दुबु गोजाङाखै गोजांबाय बे थान्दाया बारानिफ्राय बारा जादों ग'प्र'खौहाय बख'ना लास्राबाय आङो एसे प्रब्लेम जादों ग'प्र'आ बेनिफ्राय भिउखौ नायनो हागोन लोगोफोर नोंथांमोना नै भिउ हिट ध्रुबने बाइकआ एसे प्रब्लेम होदों ब्रेक फेल जाबाय थादों बेना ब्रेक फेल जाबाय थादों गंनैबो जादों ओमफ्राय बैयाव दं एसे बेलावना गाहायथारावहाय ध्रुब थाबावगोन दसे जोंबो नामायलांबाय थानोसै गाहायावहाय A few minutes later. तो लोगोफोर जों दा मोनसे वाटरफल मोनफैबाय आंथ' नामखौ दा मिथिया ब्रादारनाव सोंसै आं ये वाटरफल का नाम क्या है रॉक गार्डन सुन्नू समरफल सुन्नू इधर का एक लड़की का नाम था वो पहले जो शहीद हुआ था ना उसके नाम है अच्छा माबोरै एक्सपिरियेन्स मोजां एक्सपिरियेन्स आलाय ब्रेकिंआ फेल जाना होबाय खेबसे उपाय गैया बेनो जालालै ने इखौनो गिबाय थायो आरोना खेबनै जाबाय आं खिन्थु आंना जाबाखै मैयाजों खेमथाम मैयाजों माने आंबो आगोलनि ब्रेकदो माबा खालामनो हायो खिन्थु आंना
पेकेट थैदानो गैला बेनि सायाव लामाया एसे अन्थाइ फिसा फिसा ना रिक्स लानो बानानै माबायाखै आं जिखुनु मोजां सफैबाय रावबो जेबो जाबाखिसै बिदि लामायाव सलायनांगौ औ एक्सपिरियेन्स मोनदों फुल एक्सपिरियेन्स माने कन्फिडेन्स लेभेला बारायो आरो औ औ DJ Ron ya कैसा लगा कैसा है एक्सपीरियंस इतना दूर डर नहीं लगा ये डर लेकिन ध्रुवो टायार डर गया टायारनि अबस्था Baik bro, kamu bener? Hit kada, hit le bro. Nang kiya dah? डरने से क्या मिलता है हाँ डरने से कुछ भी नहीं मिलता है. सिर्फ दुब दुब होता है ये. सिर्फ दुख दुख होता है हाँ. ये डरपोक है फर्स्ट टाइम है ना इसलिए बार खाला फासो जेरै मानानो गरम जाबाय ना बोरैबा बाजैनो होनो खाफ्लांनो सेस नों फास'खा. दाजा नोंहा गै बाजैसो नामा? दुंनाय मोननायजोंनो गुबुनजों गलि लांनाय. दासो समायदोंरा आदाजों बाजैजों. गेजेराव सु दङरा. नोंबो लायो? निसाय? लब जाखायोलै इयो लाम्बो. लब जाखायो रेन्जारनो गावसाना नुबाय? एसे खाथि खाथि सारा. एसे खाथि खाथि सालाय. मोजां खेबाखिदांलै. देखा. गाहायनि भिउ नाय लोगोफोर बे गाहायनि. ओमफ्राय गोजौना नै ओरै दावखोगासिनो दं दा गोजौआव. आखाइ हमना थाबाय रा लाम्बो. आखाइ हमना थाबायलै. आखाइ हमना थाबाय. मेंगानाय दे. जालालै लोगोफोर मेंग्लिजोब्बाय. आं नोंनि ब्लग भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर दे. नैबे वाटारफलखौ नायनानै गोजोनदो. अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै. नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच. आरो दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामबानो जाबाय. थेंक इउ.